हेलौ लोगोफोर, बरायलायबाय नोंथांमोनखौ गिबि ब्लग्स अफिसियेल इउटुब चेनेलावहाय। दा नोंथांमोननि थाखाय मोननैसो आपडेट्स लानानै फैदों। जोंहा बे आपडेट्सआनो जाहैबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेरावहाय आं भाइराल भिडिअनि सायावहाय लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनानै जोबजासिम नायलांबानो जाबाय, अब्लासो बुजिगोन जोबजासिम नायबासो भिडिअखौहाय। दा बे भिडिअआनो जाबाय जोंहा दाख्लि बावैसो कृष्णामणि नार्जारि, अनजलि बर', माया बर'मोननि जोंहा भाइराल भिडिअ ओंखारदों, सावदोंमोन नङा होमबा। आं बेनिनो आपडेट्स लानानै फैबावदों लोगोफोर। आं मैयानि भिडिअआवसो बुंदोंमोन मोनसे कृष्णामणिनि सायावहाय सासे अनजलि बर'आवहाय केस होनायनि सायावहाय बुंदोंमोन नङा होमबा लोगोफोर। आं बिनि भिडिअआवहाय बिनि सोमोन्दैहाय भिडिअ बानायना लाबोदोंमोन। दा नोंथांमोननि गेजेरावहाय आं बुंनो सानदों बेखौनो, बै थांनाय भिडिअफोराव जायनाखि कृष्णा बर' नार्जारि नामा, बिथाङाहाय बुंदोंमोन ना गावहा जेबो दाय गैया, आं अनजलि बर'खौ जेबो सिनाया, आं जेबो मिन्थिया, आङो नुफेराखैबो माबायाखैबो लोगोबो मोनाखै, आं सिनायलाया होननानै बुंदोंमोन ना अनजलि बर'जों। दा अनजलि बर' आरो बै माया बर' बिथाङाहाय मैयानि भिडिअआवबो बुंदों आरो ओमफ्राय माया बर' बिथाङाबो बुंफिनदों, मानि अनजलि बर'जों ओमफ्राय कृष्णामणि नार्जारिजोंहाय सानैजों बिसोरो मानि हमजादोंमोन आरोखि ना। दा हमजानायावहाय कृष्णा नार्जारि आरो कृष्णामणि नार्जारि आरो अनजलि बर' नामा, बिथां सानैखौ बै हमग्राफ्रा, जाय हमग्राफ्रा बिसोरो ओरैनो एसे फैनाय जादोंमोन आरोखि। दा बेहाय कृष्णामणि नार्जारिहाय मा हुस गैयै जादोंमोन आरोखि, ओमफ्राय माबा थाबिस माबा माबि खुलायलायनाय जादोंमोन ना मादोंमोन होनखो, ओमफ्राय हुस गैयै माबा बार गाज्रि ना मा नांदोंमोन होनना बुंखो। ओमफ्रायहाय हुस गैयै जानायखाय बै जायनाखि हमग्राफोर बिथांमोनाहाय न'खरनि मानसिखौ लेंहरदोंमोन जाहैबाय। न'खरनि मानसिफोरखौ लेंहरनानै बिथांमोना हरदोंमोन आरोखि। दा लेंहरनायावहाय दा कृष्णामणिनिखौहाय जेबो भिडिअ लानो मोनासै जाहैबाय आरोखि ना, बिथां अनजलि बर' आरो माया बर'नि बिथांनि बुंनाय बायदिब्ला। ओमफ्रायहाय दा बे अनजलि बर'खौल' सेबलाय रोगालाय खालामनाय जाबाय आरोखि, बेखौल' दायनिगिरि साजायनाय बायदि जाबाय आरोखि, बेखौल' हमनाय, बेल' थालांबाय नालाय, बैखौथ' लांबाय नालाय सासेखौहाय, कृष्णामणि नार्जारिखौ बिमा बिफाया लानानै थांबाय नालाय, ओमफ्राय बे माबाखौहाय अनजलि बर'खौहाय बिहाथ' बिमा बिफा गैया, बेखौथ' रावबो सिनाया, बेखौहाय मोनलाङासै नालाय, लांफायासै नालाय रावबो, दा बेखौल' माबाबाय आरोखि। ओमफ्राय दा लोगोफोर, बे अनजलि बर' ना मा होनो, बे माबायाहाय माया बर', अनजलि बर' मोनहाहाय फोरमायदों आरोखि मैयानि भिडिअआवहाय, माने बिसोर जयैनो दङमोन, हमजादोंमोन जयैनो। ओमफ्राय बिसोरनि बिबुंथिखौहाय नायदो आरोखि, नोंथांमोना नायबानो मिन्थिखागोन, बुजिखागोन। दा नोंथांमोना नायना लाग्रोदो आरोखि सिगाङावहाय, अब्लानो बुजिगोन भिडिअखौहाय। आं बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौहाय ससे क्लिप खालामना होलांसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर, जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना बुजिगोन सैथोआ मा, सैथोआ सोरनि, थारा नंखाया सोर बुंदों, सोर फाव फान्दाय जादों, सोर मादों, बेखौ नोंथांमोना गासैबो फारि फारि मिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन आरोखि। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना लाग्रोबानो जाबाय। दा खुलुमबाय, आंनि मुङा माया बर'। अनजलि बर'आ दानिसो मोनसे भिडिअ होदों नंखाय बाथ्रा बुंना। मानो नंखाय बाथ्रा बानायना बुंगासिनो, आं माला नोंनि सिगाङाव दिन्थिके लायो होननानै बुंखो? नोंखौ आं लोगोबो मोनफेराखैमोन आरो सिनायाबोमोन। नोंसो आंनियाव कल खालामनानै रुमनि माल बुस्थु लायनो थांनो होननानै आंखौ थगायना लाना थांदो। बाट नों आंखौ मानो फासायगासिनो? आरो जि नों बुंदो एबसुनि सिगाङाव आङो 20K लायो होनना बुंदों, आं मालाबाबो इदि बुङाखै आरो एबसुनियाबो बुंनो हाखानाय नङा आं इदि बुंदों होननानै। आरो जि नों बुंदों कृष्णाखौ 20K लायो होननानै नोंनि सिगाङाव बुंदों होनदों, आं नोंनि सिगाङाव माला बिदि बुंदों? नों मायबा प्रुफ होनो हागोन नामा आं बिदि बुंदों होननानै? नों मानो नंखाय बाथ्रा बानायगासिनो? इमानला सिं खालामनाङा। आं आरो कृष्णाखौ मालाबाबो 20K लायो होननानै बुङाखै नोंनि सिगाङाव। नों मानो बिदि बुंगासिनो? आरो बिदि खामानियाव थांफेराखैबो, थांखायाखैबो। नों बिदि बुंबाय थानाङा बानायनानै, मिथिबायना? नों मानो नंखाय बाथ्रा बुंनानै मानो खारखुमाबाय दं? मानो न'आव थानायाखै नोङो? आं बिदि भिडिअ लाबोनोबो रोङा, बाट नोंनि बे नंखाय बाथ्रा बुंनायावसो आं दिनै बिदि भिडिअ लाबोनो गोनां जादों। नों बिदि मालायखौ थगाय थसि लाना थांनानै मालायखौ बिदि फासायनो साननाङा, मिथिबायना? आरो जों बिदि खामानियावबो थांफेराखै, नों नंखाय बाथ्रा बानायनानै बुंबाय थानाङा। दा आं बे मोनसे खोथाखौल' बुंहरनो सानदों लोगोफोर, जोबथारनायाव दा मानि बै जायनाखि हमग्राफोर बिथांमोनहाबो मोनसे भुल खामानि मावदों बायदि सानदों आङो। मानो जेनेबा अनजलि बर'खौल' मानो सेबलाय रोगांलाय खालामखो, बेखौल' मानो दायनिगिरि बायदि साजायखो? दा बेखौ आङो बुंनो सानदों आरोखि। दा जोङो मिथिनो मोननाय बायदियावथ'
जोङो कृष्णामणिनावबो सोंनांगौमोन नङा होमबा लोगोफोर, कृष्णामणिखौबो हमनानै लाखिनांगौमोन, बेखौबो माने हगारहरनो नाङामोन। दा जोंथ' दा मिथिनो मोननाय बायदियाव दा सैथोआ सोरनिया सैथो सोरनिया नंखाय दा नोंथांमोनासो बयबो रायजो राजाफ्रासो बिजिरगोन नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोना सानलायनानै बिजिरनानै नायबानो जाबाय, आरो नेक्स्ट आपडेट्सआवहाय बिथांमोननि सोमोन्दैहाय मा आपडेट्स फैयो आं लानानै फैगोन, बिथांमोननि सोमोन्दै मिन्थिनो मोनगोन आरोखि। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों चेनेलनि गेजेरजों मिन्थिनो मोनगोन। बेनिफ्राय दा नोंथांमोना जे सानो नोंथांमोना नोंथांमोननि साननायफोरखौहाय बे कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय आरोखि।